माइगाब थानो दोनदों जोंनि हारियाव बिहामजोफोर लाबोनायनि थांखि लाबाय नामा दा जाम्बा गोजालै नागिरनो हिनजावफोर बिदायनि गामिनि ना एखे गामि आरो बोरसि दैमा बारनायनि आगैलायसारिनि गामिनि बिदायनि गामिनि न' लुगोन ना न' लुना मा खालायगोन भारा होनो सानदों आरो भारा ना भारा बहुत सोलियो बेखिनियाव औ थुरुंगगयनि खै बिगा दं थुरुंगगयना बे 8 बिगा ना 6 बिगा दं आरो बे 2 बिगा दं होमबा आदाया माने भारा होग्रा न' लुसिन आरो आरो बै थुरुंगगयनि आदायाबा जोंनो सिजां गिनानै सिन्था थाबाय माथो हाखौ भिडिअनि फुटिसाव मोनखाबाय जोबोद मोजां नांदों प्रमद बर' सारखौ जों बाख्नायनांगोन प्रमद बर' सारा जोबोद मोजां खामानि मावदों जोंनि खोनानो मोननाय मथे बै समाव हाग्रामा महिलारि सारा जेब्ला गावनि आगदा आखि गेदेरमा रायजो राजाफोरनि प्रग्रामाव जेब्ला दैथायहरो अब्ला बिथांमोना जोबोद बाहाना खालायनानै थायोमोन होननानै जों खोनानो मोनो दिनैनि समाव प्रमद बर' सारा जायफोर अलसिया नुबाय गेदेरमा रायजो राजाफोर जोबोद जेरै फिल्डआव खारदिंनो गोनां जादों रायजो राजाफ्रा रोखा नुबाय खाम्फा सारा रायजो राजाफोरनि प्रग्रामाव बेसेबां बाहागो लाबोदोंमोन बिपिएफ पार्टिनि जानानै दिनै सान हर प्रमद बर'नि खोथा खोनासंनांदों जोबोद खस्थ' मोनदों बारा खस्थ' होनाङा प्रमद बर' सार खाम्फा सारखौ ओरै खना खनला दैथायहरबाय थानाङा मानो होनोबा जोंनि खोनानो मोननाय मथे खाम्फा सारा जोबोद अलसियामोन होननानै जों खोनानो मोनो जेब्ला रायजो राजाफोरनि प्रग्रामाव हांख्रायो बिपिएफ पार्टिनिफ्राय अब्ला जोबोद बाहाना खालायनानै खाम्फा सारनि जायगायाव हाग्रामा महिलारि सारासो थांनो गोनां जायोमोन होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे गावनिखौसो सेबावसिगोन नामा सानदों आरो आसामबासिनो बा भारतबासिनो बा पृथिबीनि साफ्रोमबो सुबुं माहारिनो आंनि गोसो सिंनिफ्राय बैसागुनि गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावग्रोबाय बावखुंग्रि फेस्टिभेल दिनैहाय जोबथा दिन सानथामनि हाबाफारि लानानै खालामनाय जादों आरो बे फेस्टिभेलखौ 2013-14 सननिफ्राय जागायजेननाय जादों दा फैयै 12 बोसोर जाबाय आरो बे फेस्टिभेलनिफ्राय बयनिफ्रायबो साबसिन पार्टआ जाहैबाय इन्टारेस्टिं पार्टआ जाहैबाय बे हाजो गाखोनाय गोदो गोदाय बे जायगानि बर'फोरा संक्रान्ति खालि बैसागुनि आगोल जोबथा बोसोराव स्पन्टेनियासलि गावसोरनो माबा मोनसे गोदो गोदायनिफ्राय जाबोनाय बे परम्पराखौ लाखिनानै हाजो गाखोबाय थायोमोन दा बेखौ मिन्थिनानै जोङो बिटिसि जेब्ला जाबाय रायजो राजाफोरजों रायलायनानै बेखौ मोनसे बिटिसिनि केलेन्डार फेस्टिभेल खालामनांगौ होननानै प्रप'जाल लाबोनानै जोङो 2013 आरो 14निफ्राय बे फेस्टिभेलखौ जागायजेनदों बे फेस्टिभेलनि दारै बर'फ्रा मेइन आरो बर'नि बादैबो गुबुन गुबुन जाथि गस्थिनि कालचार जानाय लोंनाय जोंनि ट्रेडिशनेल गेम स्पर्ट्स बायदिसिना एक्टिभिटिसफोरखौ बेवहाय माने देखायनाय जायो श'केस खालामनाय जायो आरो बेखौ नायनो थाखाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां मानसिफ्रा फैनानै एन्जय खालामो आरो बेनि दारैहाय जोंनाव टुरिजम डेभेलप जादों आरो जायगानि बर' मानसिफ्रा बा बिटिसिनि बर' रायजोफ्रा बा गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर' राजाफ्रा जोंनि ट्रेडिशन माने परम्परानि प्रति मिन्थियो आरो बेखौ बोरैहाय प्रेजार्भ खालामनांगौ बेनि थाखाय बयबो सांग्रां जादों जाबोफ्लेनाय माने फकटेल होनना बुंदों बोराय बुरै मानसिफ्रा बुंलांदों दा बेखौ लिरनानै दोननायनि बेबस्था खालामनाय जादों जे गोदो दावखा राजा होननाय दंमोन बे जायगायाव दावखा राजानि फिसाजोफोर दंमोन फिसाजो सासे दङमोन ओमफ्राय प्रिन्सेस माने राजखुंग्रि बे राजखुंग्रिहा सासे गोसथोनाय दंमोन फियेन्सि आरो बेजोंनो हाबा जानांगौमोन नाथाय दिनैनि दिनावहाय संक्रान्ति दिनावहाय बे प्रिन्सेसआ राजखुंग्रिया बयबो रायजो राजाफोरजोंनो जयै बे हाजोआव गाखोदोंमोन आरो थिखिनियाव दंहैयोमोन दा बे समावनो मिन्थिनो मोनबाय जे गावनि गोसो थोनाय जायजों हाबा जानांगौ बे सेंग्राया दावहायाव माने जिउ गोमाबाय दा बे दावहायाव जिउ गोमानाय खौरांखौ मोननानै प्रिन्सेसआ बिराद दुखु मोनबाय दुखु मोननानै बियो इसोरनाव बाथौ बोराइनाव बियो ध्यान खालामबाय आराधना खालामबाय खालायै मा खालामबाय बियो जाया लोङानो माने बेवहायनो गावनि जिबनखौ माने जुदि माबादोंबा थैब्लाबो आफा इसोर नोंहा आंनि
मोजां मोननाय सेंग्राखौ जिउ होफिनदो आरो बिनि थाखाय आङो आंनि जिबनखौनो आङो दान होगोन होननानै बे माबाया प्रिन्सेसआ बे हाजो गोजौसिनावनो गावनि जिबनखौ बावदों। ओंखायनो बिनि नामखौ बावखुंग्रि, बे हाजोनि नामखौ बावखुंग्रि, बावनाय राजखुंग्रि। राजखुंग्रिया गावनि जिबन बावनाय जायगा हाजो, बेनि उनावनो बेखौ बावखुंग्रि होननाय जादों। दा दिनैहाय फैयै फैयैहाय फेस्टिभेल खालामनायनि उनावहाय बेवहाय सोरबा सोरबा मन्दिर बानायदों, बाथौ मन्दिर बानायदों, शिबा मन्दिर बानायदों। रायजो राजाफ्रा बाहाय थांनानै खुलुमो। निस्सय जायफ्रा मोजां गोसोजों खुलुमदों बेनिफिटबो मोनदों खोमा, रिजाल्ट मोनदों खोमा, आं बेखौ बुंनो रोंनाय नङा। खिन्थु बेमारि मानसिफोर, सोरबा लोमजानाय साजानाय, सोरबा प्रेसार गोनां, सोरबा सुगार गोनां, सोरबा नार्भ प्रब्लेम गोनां मानसिफ्रा डेफिनेटलि बेखौ गाखोनानै ओंखारबोफिननायसिमाव बिनि नार्भआ गुसुं जादोंब्ला लावगोन, प्रेसारा खमायगोन, सुगारा खमायगोन। गतिके साइस्थ'नि बेनिफिट दङ, हेल्थ बेनिफिट दङ। आं बेखौबा बुंगोन बयबो रायजो राजाफोरनि थाखाय दानि बैसागुनि थाखाय गोसो सिंनिफ्राय गाहाम हामलायनाय हरबाय, शुभेच्छा हरबाय। आरो बयबो गुबुन बोसोर बायदि मोजाङै बेखौ फालिनायनि दारैहाय समाजाव गोजोन लाबोनाय, बिदा फंबाय, जाथि खुरमा अनलायनाय, गिदिरखौ सिबिनाय, उन्दैफोरखौ अननाय, बेबायदि मोनसे परिस्थिति जेराव फैयो जोंनि समाजाव, बेखौनो आं आसा खालामो। आरो बयनिबो नैबे गोदान बोसोरा मंगलमय जायो, बयनिबो गथ' गथाया लेखा रोङो, न'खराव सुख सान्ति फैयो, बेखौनो आं साफा आरो बै लांदां नुनाया थुरुंगुबै सार्टनि, ओमफ्राय नैबे गासिबो रेजर्टनि, नै रेजर्टनिया बेसिम सिमा आरो ओमफ्राय सासे बे आदानि, बे आदा बे सनापुराव थायो आरो। खै बोसोर जाखो आदा नों लानाया बे हाखौ? 5 बोसोर। गोगोम दंखायो आदानाबो हाया बेहाय। मा खालायगोन आदा बेयाव दा? न' लुगोन। न' लुगोन ना? न' लुना मा खालायगोन? भारा होनो सानदों आरो। भारा ना? भारा बहुत सोलियो बेखिनियाव। औ। गुवारखौ होनदां? आरो बै थुरुंगुबैनि। थुरुंगुबैनि। खै बिगा दं थुरुंगुबैना? बे 8 बिगा 6 बिगा दं आरो बेसिम 2 बिगा दं। बेयाव होमबा आदाया माने भारा होग्रा न' लुसिन आरो? औ। आरो बेथ' रिजर्ट। नैबे ना? बे रिजर्ट। मा जायगानिमोन आदाया सिगां? आं बरपेटा रडनि। बरपेटा ना? बिदायनि गामिनि। बिदायनि गामिनि ना? एखे गामि आरो? एखे गामि। औ, माबाफोर जायोमोन नामा? बिदाय गामि हिसाबै गामि सम्पर्क जायो आरो गावनि सम्पर्क। ओमफ्राय बेयाव बोरै मोनफैखो? बेयाव आं हारसिं नङा, जोंनि आमाइ दं सासे कमिसनार, बेनि उनाव फैयै फैयै न'खरनि बयबो जमा दं बेयाव दा। माबाफोर साख्रिफोर मावो नामा आदाया? साख्रिथ' आंहा गैया, गाज्रि साख्रि दं खिन्थु आंहाल' गैया। बेसेबांसो दङ बर'फ्रा बेयाव? बर'आ जों गोदान थाफैनाय जोंनि न'नियानो बुरजा दं एसे। आरो दंबावो बायदिसिना बेलेग जि बिदाय सार्टनि गामिनिनो बे आदायाबो दा गुवाहाटि सनापुर होननानै बुङोबा बयबो मोनथियो। बे आदानि माने बारि आरो बियो। ओमफ्राय न' गाहायाबो गाहायाव दं, नैबे रेजर्ट आदानि न'आ बै गाहायाव दं। बैयो ना, बै आदानि न'आ, बै नुहुरनाया। ओमफ्राय बै साइन्स मिउजियाम ना मा होनदों? बै साइन्स मिउजियाम आरो सनापुरनि बे बर' गामि आरो लगायमोन्देर, कार्बि, हारसा, बर' बे आरो बै थुरुंगुबैनि हाया साफाथार। आदानाबो नै नारेंफ्रा देरलाजोब्बाय, लामाखौ बरिया जाबोबाय आदाया। बे आदानि बेयो भारा होनो थाखाय बेयाव लुसिन आरो बिदायनि गामिनि बियो आदाया। बै नुहुरनाया थुरुंगुबै सार्टनि हामोन बियो, थुरुंगुबै सार्टनि। ओमफ्राय बेखौ दा आदाया आरो लामा बानायबाय जोंनि हाथिं, जोंनिया एसे गाहायाव आरो। बे हाग्रा नङा दै, बे गावबागाव मालिकनि गोजाखा बे हाया। बे सासे अफिसारनि बियो सासे अफिसारनि बे न'आ। एसे गिदिर साख्रिखौ मावो आरो। ओमफ्राय जोंनिया नै बेनिफ्राय बे लामा जावदों बेखौ जोंना नै बेनिफ्राय आरो नै बै ड्रेननिफ्राय बे जोंनि आरो बैसिम बे जोंनि आरो हाया।
जों सानैसो माने साब्रै साबासो दं आरो जोङो बे जोंनि बे ओरै आदानि लामा जाबाय ओमफ्राय नैबेजों ओंखारनाय नै बे ओंखारनाय ओमफ्राय बै वाल नुहुरनायनि बै नांजाबनाया थुरुन गगैनि ओमफ्राय नैबे जोंनि ओमफ्राय बै बर्ड नुनाया नैबे साइन बर्ड नुनाया रेजर्टनि सिमा आरो बियो नैबे जोंनि आरो बियो जोंना थांफाबाय लामा जावनायाव बे लामा नै बे लामा आरो एसे बारायना लाबावबासो लिफ्टआबो नै बे लामा बे थुरुन गगैनि हा ओमफ्राय नैबे जोंनि नैबे लामायाव थांफाबाय जोंनि बाहागा एसे दा बै टार्निंनिफ्राय नैबेसिम जोंनि आरो बेसिम बे सिमा बेसिम सिमा नैबे दंफाङा सिमा आरो नै दंफां गिदिरा ओरै जोंनि आरो आदानिनो न' आदानि न' आरो आदानि दाथ' मोजां गायदों बाजै गायनाय ना आदा गायनाय ए बाजैयासो गायदों बे आदानि न' आरोना बियो हाया ओइनो हाया बेनो हाया बै आदानि खाथिनि आदाना 1 बिगा दं बेहाय बै औवानि बै नुहुरनाया बेनो आरो जों दहाय नायनाय हाया ओमफ्राय नैबेयो आदानि न' गाहाय बियो आदानि न' गाहाय बियो बिराद मोजां नांदों जि बिदाय सारनि गामिनि बियो बेयावबो माने बिगासेनि खाथियाव दङ बैहायबो आदाना बिगासेनि खाथियाव दं बैहाय बेयाव बिगासे दं बेयाव 4 खथा दं आदाना आदाया 30 बोसोरावनो नै न'आ 2 तालाबाव आदाना हाया नैबाव 4 खथा दङ बैहाय बिगासे दं आदाया बोरै बे हाखौ आरजिना लानो हाखो आदा एक्चुअली दा बर्तमान आंहा फिसाला सानै दं फिसाला सानैयाबो खामायो सासे बै टलगेटआव थायो मेट्रिक पास जानायनिफ्रायनो खामायदों आरो सासेया बैथिं रिजर्ट दं सिङाव रिजर्टआव बिदि आरो दा जों फिसाला सानै आंनि बे इनकाम एसे बायदिसिना आरो सिगां आंहा बै भाङा सिङा स्क्रेपनि कारबार दंमोन स्क्रेपआ आंहा लकडाउनाव लस जादों बेखिनि बेसेबां जाबोर हाबानि जाबोर बेखौ आं ट्राकआव गारहैयोमोन आरो गारहैबाथाय आं अमा फार्म दं स्क्रेपनि कारबार बेयाव लेथ्रायाव स्क्रेप फैफायो बथल बायदिसिना प्लास्टिक बिदि आरो बेनिफ्राय बै समाव अमा फिनोबो आंहा सुबिदामोन हाबानि लेथ्रा माखायाव अमा जाहोनो हायोमोन आरो बेनिफ्राय लकडाउनाव आंहा गिदिर लस जादों आं गारि सारि थेला फानजोब्बाय दाबो आं खालामफिननो सानदों बे कारबारखौ आरो अमा फियोमोन आरो अमा फिदोंमोन सिगां बेसेबांसो दंमोन अमाया आं 2 लाख लन लानानै फिदोंमोन लन रिटार्न खालामनाबो आं लाब थादों खिन्थु लस आंहा जादों लकडाउनाव जेथिया हाबा माखाया बन्द जाजोबबाय आं अमानो दाहोना जाहोनो हायाखै बेनिफ्राय आंनि बै गारि सारि सब माराम जाजोब्बाय माराम जानानै उनाव गारिखौबो आं फाननायसै आरो फिसा थेला दंमोन रिक्सानि थेलाया बे 6 खान दंमोन आरो मानसिफोराबो लेथेर जाजोब्बाय बेफार आंहा लकडाउनाव लस जादों फिसाला सानै दा आदानि फिसालाया सासेया थायो टलगेटआव सासेया रिजर्टआव थायो दा आदाया ओरैनो जिरायनानै थाया टलगेटआव थानाय एमए फरायगासिनो दं बेयो टलगेटआव थानाय एमए फरायगासिनो दं मेट्रिक पासनिफ्रायनो खिन्थु टलगेटआव हाबदों बेयो बेसेबांसो मोनो सेलारि दा एमए फरायगासिनो दं सेलारि माने बिनिया सेलारि नङा एक्चुअलि बियो बै फार्स्ट चेक लगायो बेनिफ्राय मेन्टेनेन्स गेटखौ बिसोरनो मेन्टेन खालामो बेनिफ्राय आरो माने सासेया बेबो बेपार लाइन हटेल लाइन बिनिया दा आदानि फिसालाया मेट्रिक पास जानायनि उनावनो बे सनापुरनि टलगेटआव माने माब्रै गावखौ फरायनायाव माने माब्रै इनकामजों बे माने फरायनायाव हेफाजाब मोनलाङो माखासे थाखा फैसा दासिमबो फरायगासिनो दा एमए फरायगासिनो ना दा बर' एमएसडब्लिउ फरायदों बेयो एमएसडब्लिउ ससियेल खामानि मावनांगोन ना साख्रिथ' मोननो गैया बेसेबां फरायनांगोन आदाया आंथ' इसेल' फरायनाय आंनि फरायनायखौ बुंला दे आं बारा फरायाखिसै आं अर्जुन बरपेटा रडनि बोरसि दैमा बारनायनि आगै लाइसारिनि गामिनि बिदायनि गामिनि एखे गामिखा आरो नांजाबनाय गामि आरो मा गामि नोंसिनिखौ मैनामाथा फैयोबा आदानाव बेरायफैनो हागोन आं वेलकाम खालामो गावनि जेसेबां लोगो बन्धु बान्धब आं बारायनो सानो आरो जायखियानो फै आंनि न'आव फै बयबो जों
एखे हारिनि खौसे जानानै खौसे रायजो जानांगौ बयबो उन्नत जानांगौ बयबो डेभेलप जानांगौ मोजाङै मोजां रायजो जानांगौ जोङो सासेबो माइगाब जुजाय जानो नाङा गोग्गो जाजोबनांगौ गोग्गो माइगाब थानो नाङा जोंनि हारियाव बिहामजोफोर लाबोनायनि थांखि लाबाय नामा दा जाम्बा गोजालै नागिरनो रोङा हिनजावफोर माइनोसो मिथिया मोनोबाथ' लासिगौ आदा बिहामजो नांथारगौ दाथ' औ बुरिया आलासि फैबा साहा फुदुंनाय ओंखाम संनाय खस्थ' जायो दा सासेया रेजर्टआव थाग्राया फरायनायखौ गारबाय नामा ना गाराखै इउनिभार्सिटि फरायगासिनो दं दा सानैबो फरायगासिनो फरायनाय गेदेरा गारबाय उन्दैया फरायगासिनो दं खोब आदाया गथ'फोरखौ माने इनकामनि लामाखौ देखाना होनो हाखाबाय आरो नै फुलखौबो बिराद मोजां मोजां गायदों आदाया फुलफ्रा मा फुल होनो बिदिखौ फुलफ्रा बरिया